फेरेंगा सारनि प्रस्ताबखौ बिथांमोना नाटसात खालामदों आरो। हाग्रा बिफाननि EM रनजित एबा फेरेंगा बसुमतारीनि सायाव बिक्रम दैमारिनि गिबि खेब बिबुंथि। आरो रनजित बसुमतारी सार बा फेरेंगा सार बिथाङा फेलार सासे दैदेनगिरि होनजागोन। फेरेंगा सारनि प्रप'जाला आसाम सरकारजों केन्सेल जाबाय। बिटिआरनि फरेस्ट प्रटेक्शन फोर्स बानायनो थाखाय आसाम सरकारनाव खावलायदोंमोन, नाथाय आसाम सरकारा बिनि प्रप'जालखौ गनायाखिसै। नैबेनो फोरमाना बिक्रम दैमारि। प्रप'जाल होदोंमोन जे बै फरेस्ट प्रटेक्शन फोर्सनि गेजेरजों सेंग्रा सिख्लाफोरखौ माने हंस्थापन होनाय बा साकरि होनाय, नाथाय आसाम सरकारा मा लिरबाय बेयाव जे जोङो नोंथांमोननि बिटिआरनि माबाखौ बासायनो थाखाय जोंनो 3 बेटेलियन डिपार्टमेन्ट हरगोन, बे बेटेलियनावनो नोंथाङा हेफाजाब होलांनांगौ होननानैसो लिरनानै हरबाय, प्रस्ताब खालामना हरबाय। बा माबानि फेरेंगा सारनि प्रस्ताबखौ बिथांमोना नाटसात खालामदों आरो। 2023 मायथाइनि एबा थांनाय बोसोराव 12 जुनावनो इभिक्सन खालामनांगौ होनना प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म सारमोनहा आसाम सरकारनिफ्राय अर्डार खालामना लाना फैखादों। रावबो थगायनो हाया, नैबेनो लेखाया बिक्रम दैमारि। जुननि 12 तारिखनो प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म मोना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय इभिक्सन खालामनांगौ होननानै लिरनानै लाना फैदों। रावबो थगायनो हाया, रावबो खारग'नो हाया। जेसेबां इभिक्सन जालांदों, जेसेबां गिर्जा मन्दिर मस्जिद जेसेबां दं हुख्रेमजोबदों, बेफोर गासैबो प्रमद बर' आरो इउजि ब्रह्मआ लाना फैखादों, नै लिरना लाना फैखादों बेयाव। इभिक्सन खालामनायखौथ' आं बेखौनो बुंगोन, जोंहा लिरनायानो दंखायो, रावबो थगायनो हाया जे जुननि 12 तारिखनो प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म मोना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय इभिक्सन खालामनांगौ होननानै लिरनानै लाना फैदों। रावबो थगायनो हाया, रावबो खारग'नो हाया। जेसेबां इभिक्सन जालांदों, जेसेबां गिर्जा मन्दिर मस्जिद जेसेबां दं हुख्रेमजोबदों, बेफोर गासैबो प्रमद बर' आरो इउजि ब्रह्मआ लाना फैखादों, नै लिरना लाना फैखादों। बेयाव इउजि ब्रह्म आरो प्रमद बर' होननाय लिरनाय दंखादों, मिथिबाय। आरो नैयावनो नैबे आन्डारलाइन होनायानो जाहैबाय बेयाव कन्टिनिउ रेगुलार इभिक्सन खालामबाय थानांगौ होनना लिरना लाना फैदों। अब्ला दिनै गासैबो इभिक्सन खालामनाया जोंनि फरेस्ट लेन्डआव थानाय, जोंनि माबायाव ग्रेजिं लेन्डआव थानाय, खास लेन्डआव थानाय गासिखौ बर' बिसा बा गुबुन जातिखौ हुख्रेमजोबनायानो प्रमद बर' आरो इउजि ब्रह्मनि अर्डार। बेयाव लिरनायानो दंखायो दै, बे खिन्थु बानायनाय खोथा नङा, बे लेखासो बिदि आरो। डेभेलपनि खोथायाव दिनै रायजोआसो बुंगोन, नाथाय आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरो। आरो रनजित बसुमतारी सार बा फेरेंगा सार बिथाङा फेलार सासे दैदेनगिरि होनजागोन, नाथाय बिथाङा मावनो नाजादोंमोन, मोनसे मोजां खामानि मावनो नाजादोंमोन। बियो जुननि 9 तारिख आसाम गभर्नमेन्टनो मोनसे लेखा होदोंमोन। न' डाउट बे रायजोनि थाखायनो बिटिआरनि थाखायनो मोनसे मोजां माबा होदोंमोन दै आयं। बेयाव लिरदोंमोन बियो, इट इज प्रप'जेल फर काइन्ड कनसिडारेशन एन्ड एप्रुभेल फर प्रप'जेल फर राइजिं अफ बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फोर्स, बेखौ एप्रुभ खालामनांगौ होननानै आसाम सरकारनो दाखिल खालामदोंमोन, प्रप'जेल होदोंमोन जे बै फरेस्ट प्रटेक्शन फोर्सनि गेजेरजों सेंग्रा सिख्लाफोरखौ माने हंस्थापन होनाय बा साकरि होनाय, नाथाय आसाम सरकारा मा लिरबाय बेयाव जे जोङो नोंथांमोननि बिटिआरनि माबाखौ बासायनो थाखाय जोंनो 3 बेटेलियन डिपार्टमेन्ट हरगोन, बे बेटेलियनावनो नोंथाङा हेफाजाब होलांनांगौ होननानैसो लिरनानै हरबाय, प्रस्ताब खालामना हरबाय। बा माबानि फेरेंगा सारनि प्रस्ताबखौ बिथांमोना नाटसात खालामदों आरो। 3 बोसोर जाबाय, लेखाया आंनियाव दङ, 3 बोसोर जाबाय फेरेंगा सारखौ आसाम सरकारा साकरि होनायखौ जब्द खालामना दोनदों। सासेबो साकरि होनो हायाखै, लेखाखौ आं नोंसोरनो होगोन दा, सासेबो साकरि होनो हायाखै। माबायाव फरेस्ट डिपार्टमेन्टआव जेसेबां पस्ट दङ एसेबांनो दासिमबो दङ, उनाव होगोनखौ आं बुङाखै, दासिमबो बेनो एखेयानो दङ। अबाय डेभेलप होना बबेयाव नों कालबार ब्रिज न' बानायनायखौ डेभेलप होनगोन होनबा बेथ' जाखायो। नों साकरि होनो हानांगोन, फरेस्टखौ बासायनो हानांगोन। नों फरेस्टखौ बासायनो थाखाय नों सरकारनिफ्राय प्रप'जेल बिबाय, एप्रुभ खालामनो आसाम सरकारा बुंबाय जोंनो होखागोन, माने नोंनि प्रप'जेलखौ जों दरखार गैया होनना बुंबाय, मिथिबाय। बेबायदि बिनिखायनो आं बुंदों
रन्जित बसुमतारी सार बिथाङा रन्जित बसुमतारी सार बिथाङा मा मावदों मा मावाखै रायजोआरि मिथिखाजों आं बुंखाबाय डेभेलपमेन्टनि कुनु नमुना गैया फिसा फिलाखौथ' मावखागोनानो गभर्नमेन्ट जाबाय फैसाफोरबाय फान्ड थाबाय फिसा फिलाखौथ' मावखागोनानो खिन्थु रायजोआ जेखौ नुबाला मोजां मोनो मेगनाव नाङो बेखौ दिनैसिम मावनो हायाखै जेरै दोङो बिदिनो दोङो नङा होमबा आयं मा मावदों जेबो गैया बेसिनो बिसायख'थियावथ' जोंहा नै देराखागोन आंथ' डकुमेन्टफोरखौ रायजोफोरनो होजोबखाबाय रायजोफोरखौ कनभिन्स खालामदो हाबफैदो रायजोनियाव नङा होमबा रायजोनियाव मिटिं लादो आरो आयं नोंसोरसो लेंहर इउ पि पि एलखौ सों सिमा बारायनाया मा जाखो स्कुल कलेजफोरखौ मानो दानजाखो माने सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ होआ होनना मानो बुंजाखो लेखाया हरलाय होगोन होननायखौ सों आयं मिथिबाय बिसिनियावनो सों इउ पि पि एल बिजेपिफोराबो फैयोना एकदम डाइरेक्ट बिसोरसो उल्था लिंक माने मिटिङाव नेना थानाङा नङा होमबा बिसोरसो उल्था लिंक खाम्फा बरगयारिया 100आव 100% देरहागोन आरो खाम्फा बरगयारिया जा भट होगोन बिटिसिखौ बासायनो थाखायसो जों भट होगोन आरो बेयाव जेबो सार्थ रावाबो गैया आंबो बिटिसिखौ बासायनो थाखायसो दिनै हाग्रामा महिलानि टिमाव खामानि मावगासिनो दं जेबो सार्थ गैया सार्थ थायोब्ला आं थिखा मावना फैसा होना थिखा मावनो हायो माथ' दं आरो बिदि आरो थेंक इउ मैयानि सानावहाय दरं उदालगुरियाव इलेक्सन जानानै थांबाय बेयाव माला माबाया देरहागोन जोंहा दुर्गा दास बर'आ देरहागोन सोरथो फेर खेथायनो हानो मेसिना थिगबानो गासिबो थिग मेसिना थिग नङाबानो लाब गैया मिथिबाय बेयाव बेनो थिग